हेलो खुलुमबाय जोंहा नै मामियाहाय दिनै अनलाजों दाउ संदों दा आं बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानबाय नायलांबानो जाबाय दे जोंहा सरजनायानै फिथाइ दङ एसे सम सम मोनजायो आरो ओमफ्राय दाउ ओंख्रियाव दै होनानै गारबोबाय ओमफ्राय नै बिथिं जोगोनार बिजौ लांनो फैदों जोगोनार बिजौ भाजा जानो सोर सोर जोगोनार बिजौ गोथाव मोनो आंथ' बिराद गोथाव मोनो आंहा नै हेजेलखौ बादोंमोन आङो ओमफ्राय नै बिथिं एसे बेरायहोफैदों हेजेलखौ बानानै बेरायनो एसे बिराद मोजां मोनो बियो ओमफ्राय बिथिं एसे बेरायहोफैदों ओमफ्राय नै खाबाय खानानै भाजा एवनोसै बेखौ ओमफ्राय नै अनला ओंख्रियाबो मोनबाय ओमफ्राय नै बारिनि खान्थाल आरो बेखौ लायबाय खान्थाल गोरलै ओमफ्राय बेखौ अमा गोरान एसे दंमोन नालाय बेजों भाजा जानो होननानै बानायदों नै आबैया गय खावदों गय बुरि साफारियाव लांगोन नो ओमफ्राय नै ओंखाम जाखांनानै मामिया गय दानखावनानै दोनदों सफारि खालामना दोनो आरो बेनोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय